माहारिनि फोरबो रंजालि बैसागुनि आङो बिटिआर ओनसोलनि लोगोसे आसामनि आरो गुबुन गुबुन ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो बर' फिसानो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरदों। आङो बे गोदान बोसोराव जोंहा गासैबो थासारिया सोलायनायखौ नुनो मोनदों। बिफां लाइफाङा गोदान बिलाइ लादों आरो लोगोसे मानसि माहारिनि गेजेरावबो साननाय हनायाव गोबां सोलायनाय फैदों आरो जोबोद मोजां मोनसे थासारि दिनैनि समाव गोजोन थासारि बयजोंबो अनज्लायनाय मोजां मोनसे फोथायलायनाय मानिलायनाय बेबायदि मोनसे थासारि दिनै नुनो मोनदों आरो बे मिथिंगानि जि मोनसे बोर सारस्रिनाय जाय मिथिंगाखौ बैसागुनि समाव जोबोद समायना रमायना खालामनाय बेखौ आङो अबंलावरिनो रोजा रोजा साबायखर बावदों आरो लोगोसे आर'ज गाबदों बे गोदान बोसोरनि गेजेरजों जे जोंनि फैबाय थानाय समाव साफ्रोमबो जोंनि माहारिनि सोद्रोमाया आलो गोजोनै संसार जानो हायो, बयनिबो न'खराव अनलायनाय थायो, बयबो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गावबा गावनि जिउ दावहायाव जाफुंसार जानो हायो आरो माहारि हिसाबै थांना थानो थाखाय जोंनि जि सिन्ताधाराफोर दङ बियो गासैबो जाफुंसार महर मोनो आरो खौसेथिया जोंनि गोख्रोंनिफ्राय गोख्रों जायो बेखौनो आङो मिजिंथिदों। बे रंजालि बैसागुनि बोथोराव आं बयखौबो खावलायदों जे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंहा बोथोरा जोबोद मोजां, ओंखायनो बयबो गोसो होसारनानै जाहाथे रंजायो। जोंनि माहारिनि जि ट्रेडिसन जि कालचार बेखौ अराय सम फोथांनानै लाखिनांगोन आरो बैसागुआव जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो माखासे ट्रेडिसनेलि सोलिबोदों। जोङो दिनै मोसौ थुखैनाय, गाबोनो जोङो फार्स्ट बैसागो, गिदिरफोरखौ खुलुमनाय मान होनाय बे आसार खान्थिफोरखौ जों अराय सम लाखिनांगोन। बेनि उनाव रंजानाय, जोंहा 7 दिनसिम रंजानायनि हाबाफारि जायो। दा बे गासैखौबो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मोजाङैनो ट्रेडिसनेलि जेरै सोलिबोदों बेबायदिनो माखासे हाबाफारिफोरखौ लायो आरो जेराव जेराव रंजालि बैसागु खुंगोन बेवहाय जाहाथे डिसिप्लिननि गेजेरजों बयबो खुङो। आं बेखौनो खावलायनानै रंजालि बैसागुनि फिन खेबसेबाव आंनिफ्राय खुलुमनाय, आंनि देरसिननो खुलुमनाय, आंनि लोगोफोर एबा आंनि समानफोरनो अननाय, आंनि दुइसिनफोरनो अननाय आङो बे समाव बावहरनाय जाबाय। क'क्राझाराव भारतीय जनता पार्टीनि नेशनेल प्रेसिडेन्ट आरो NDA-निबो लिडार JP नाड्डा बिथाङा फैगोन आरो बिथांखौ जोङो बरायनो थाखाय थाम थिम खालामदों। दिनै फुङाव UPPL आरो BJP जयै जिरायनानै बिथांखौ बरायनो थाखाय जोङो थांखि लादों। बिथांजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगोन। दा बैसागो बोथोराव बिथांनि जि फैनाय बियो जोंनि साननाय हनाय, जोंनि खामानि मावनायाव जोबोद थुलुंगा होगोन आरो एबार जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहागोन बे रोखा जाबाय। दा थेवबो बिथांनि फैनायाव जोंनि मावथिफ्रा जोबोद आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन। बेनिखायनो बिथांखौ जोङो क'क्राझाराव बरायनो थाखाय नेगासिनो दङ आरो ऐखालि 1 लाखनिफ्राय 1.5-1.5 लाखसिम जोङो सुबुं गौमा बेवहाय जागोन। बिनि थाखाय जोङो प्रिपारेसन खालामगासिनो दङ। बिनि थाखाय जों रायज्लायगासिनो दङ, थाबैनो बेखौ होनाय जागोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।